जोंनि ओनसोलनि गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बायदि बायदि गेम गेलेनायनि खाबुखौ मोनगोन। माखासे गेमखौ जोङो इनडुर स्टेडियाम गैयाब्ला गेलेजाया। दा बेफोर गेमखौबो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गेलेनानै गावनि जिउखौ दाना लानायनि जे राहा बा लामा, बेखौ मोनसिगोन। बड'लेण्डनि सासे मुंख्लं, बिएलटिनि गिबि मुंख्लं अन्थाइग्रा बड'सा बिथाङा उदालगुरि जिल्लानि नैबे खाग्राबारि ओनसोलनिमोन आरो बिथांनि मुंख्लं जानायाव बर' हारियाथ' गोबां खहा जाबाय आरो बिथांनि जि बर' जाथिनि थाखाय, बर' हारिनि थाखाय जि बावसोमनानै गालांबाय, बेखौ अरायसम गोसोखांनो थाखाय जों बयबो खौसे जानानै बिथांनि मुङै भारत नाङारि मोनसे हांख्रायनाय फुटबल, भलिबल एबा बुलुर बादायलायनाय जों खुङो आरो देग्लाय 22 बोसोर बियो आरो बहाय गुबुन गुबुन जायगानि, मणिपुरनिबो बहाय मोनसे टिमा बाहागो लाफैदों, गुबुन गुबुन जायगानि गेलेगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों। आरो बे बुलुर बादायलायनायजों लोब्बा लाखिनानै गांसे खुगा लाइसि दिहुननाय जायो आरो बेखौबो देग्लाय दिहुननाय जाहैबाय। आरो देग्लायनि बे बुलुर बादायलायनायनि गेजेरजोंनो मोनसे गोजोनथाव बाथ्रा, खाग्राबारि ओनसोलाव जोंनो गंसे इनडुर स्टेडियाम नांगौ जादोंमोन आरो बेखौ आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि आरो बिथाङा जोंनि जायगानि एमएलए बिस्वजित दैमारि बिथाङा लुफुंनायनि जि अन्थाइ खाम्फा गायसनबाय, बिथांखौ आं जोंनि ओनसोलनि जानानै आरो बिटिसिनि जानानै साबायखर जासियो। आरो बे इनडुर स्टेडियामनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बायदि बायदि गेम गेलेनायनि खाबुखौ मोनगोन। माखासे गेमखौ जोङो इनडुर स्टेडियाम गैयाब्ला गेलेजाया। दा बेफोर गेमखौबो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गेलेनानै गावनि जिउखौ दाना लानायनि जे राहा बा लामा, बेखौ मोनसिगोन। सार, बेजों लोगोसे नोंथांनि हम भिजिटआव जों गोबां नुनो मोनदों, गोबां यां यंस्टार्सफोरा माने गोबां स्पर्टसआव इनभल्भ जानानै दङ आरो गोबाङानो माने बेबायदिनो साख्रि बाख्रिबो मोननाय स्पर्टसनि थ्रुयै। मा बुङो सार बेनि बेलायाव? बेथ' जोबोद गोजोनथाव बाथ्रा। जोंनि बे ओनसोलाव आर्सारिनिफ्राय लानानै, फुटबलनिफ्राय लाना, भलिबलनिफ्राय लानानै गोबां इभेन्टआव जायफ्रा मोजाङै गेलेदों, बिथांमोना गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव साख्रि मोनबाय। आरो बियो मोनसे बिदिन्थि जे गेलेनायनि गेजेरजोंबो जे साख्रि मोनो, बियो मोनसे गोजों बिदिन्थि। आरो आं बिदिनो आवगायलांनो थाखाय खावलायगोन। गेलेनायनि गेजेरजों साख्रि मोननाया सबसे इजि एबा गोरलै। दा बेखायनो जायफ्रा जे खेलाखौ गेलेयो, जाहाथे मोजाङै गेलेयो, आं खावलायगोन। आरो बे ओनसोलनिफ्राय गोबां सम्भाबना दङ। दिनै भारतनि गुबुन गुबुन रायजोआव थानाय साइ सेन्टारफोराव जोंनि ओनसोलनिफ्राय गोबां गेलेगिरिफ्रा दंहैयो। शिलंआवबो दङ जा साइ सेन्टाराव, जोंनि जायगानिफ्राय बिथाङा जुदु गेलेयो। दा नेसनेल लेभेलावबो बिथाङा पार्टिसिपेट खालामबाय। दा बिसोरनि लाइफआ माने फुरा सिकिउर्ड बायदि जानानै दङ। दा बेखायनो आरो आवगायलांबावथों आरो गारजेन बिथांमोनाबो जाहाथे गाव गावनि गथ' गथायखौ गेलेनायनि फारसे जाहाथे दिथा होलाङो, आं बेखौनो खावलायो। स्टेडियामनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बायदि बायदि गेम गेलेनायनि खाबुखौ मोनगोन। माखासे गेमखौ जोङो इनडुर स्टेडियाम गैयाब्ला गेलेजाया। दा बेफोर गेमखौबो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गेलेनानै गावनि जिउखौ दाना लानायनि जे राहा बा लामा, बेखौ मोनसिगोन। बड'लेण्डनि सासे मुंख्लं, बिएलटिनि गिबि मुंख्लं अन्थाइग्रा बड'सा बिथाङा उदालगुरि जिल्लानि नैबे खाग्राबारि ओनसोलनिमोन आरो बिथांनि मुंख्लं जानायाव बर' हारियाथ' गोबां खहा जाबाय आरो बिथांनि जि बर' जाथिनि थाखाय, बर' हारिनि थाखाय जि बावसोमनानै गालांबाय, बेखौ अरायसम गोसोखांनो थाखाय जों बयबो खौसे जानानै बिथांनि मुङै भारत नाङारि मोनसे हांख्रायनाय फुटबल, भलिबल एबा बुलुर बादायलायनाय जों खुङो आरो देग्लाय 22 बोसोर बियो। आरो बहाय गुबुन गुबुन जायगानि, मणिपुरनिबो बहाय मोनसे टिमा बाहागो लाफैदों, गुबुन गुबुन जायगानि गेलेगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों। आरो बे बुलुर बादायलायनायजों लोब्बा लाखिनानै गांसे खुगा लाइसि दिहुननाय जायो आरो बेखौबो देग्लाय दिहुननाय जाहैबाय। आरो देग्लायनि बे बुलुर बादायलायनायनि गेजेरजोंनो मोनसे गोजोनथाव बाथ्रा, खाग्राबारि ओनसोलाव जोंनो गंसे इनडुर स्टेडियाम नांगौ जादोंमोन आरो बेखौ आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि आरो बिथाङा जोंनि जायगानि एमएलए बिस्वजित दैमारि बिथाङा लुफुंनायनि जि अन्थाइ खाम्फा गायसनबाय, बिथांखौ आं जोंनि ओनसोलनि जानानै आरो बिटिसिनि जानानै साबायखर जासियो। आरो बे इनडुर स्टेडियामनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बायदि बायदि गेम गेलेनायनि खाबुखौ मोनगोन। माखासे गेमखौ जोङो इनडुर स्टेडियाम गैयाब्ला गेलेजाया। दा बेफोर गेमखौबो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गेलेनानै गावनि जिउखौ दाना लानायनि जे राहा बा लामा, बेखौ मोनसिगोन। सार, बेजों लोगोसे नोंथांनि हम भिजिटआव जों गोबां नुनो मोनदों, गोबां यां यांस्टार्सफोरा माने गोबां स्पर्टसआव इनभल्भ जानानै दङ आरो गोबाङानो माने बेबायदिनो साख्रि बाख्रिबो मोननाय स्पर्टसनि थ्रुयै। मा बुङो सार बेनि बेलायाव? बेथ' जोबोद गोजोनथाव बाथ्रा। जोंनि बे ओनसोलाव आर्सारिनिफ्राय लानानै, फुटबलनिफ्राय लाना, भलिबलनिफ्राय लानानै गोबां इभेन्टआव जायफ्रा मोजाङै गेलेदों, बिथांमोना गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव साख्रि मोनबाय। आरो बियो मोनसे बिदिन्थि जे गेलेनायनि गेजेरजोंबो जे साख्रि मोनो, बियो मोनसे गोजोन बिदिन्थि। आरो आं बिदिनो आवगायलांनो थाखाय खावलायगोन। गेलेनायनि गेजेरजों साख्रि मोननाया सबसे इजि एबा गोरलै। दा बेखायनो जायफ्रा जे खेलाखौ गेलेयो, जाहाथे मोजाङै गेलेयो, आं खावलायगोन। आरो बे ओनसोलनिफ्राय गोबां सम्भाबना दङ। दिनै भारतनि गुबुन गुबुन रायजोआव थानाय साइ सेन्टारफोराव जोंनि ओनसोलनिफ्राय गोबां गेलेगिरिफ्रा दंहैयो। शिलंआवबो दङ जा साइ सेन्टाराव। जोंनि जायगानिफ्राय बिथाङा जुदु गेलेयो। दा नेसनेल लेभेलावबो बिथाङा पार्टिसिपेट खालामबाय। दा बिसोरनि लाइफआ माने फुरा सिकिउर्ड बायदि जानानै दङ। दा बेखायनो आरो आवगायलांबावथों आरो गारजेन बिथांमोनाबो जाहाथे गाव गावनि गथ' गथायखौ गेलेनायनि फारसे जाहाथे दिथा होलाङो, आं बेखौनो खावलायो।